Ini ang kini kakleka, sini tiber rajo bersirbat, सबसे गरीब मुसा मानुस मेहनती मानुस तंगो हुक खाइचाय तंगो समय tabuk पर्यन्त borok rok naimaje tangoi tंगो ambagoi ang BJP party khayo কিন্তু আমি জনসাধারণ সাকসেস খাইনের মতনি আইনা আর কোনো উদ্দেশ্য খাইবানা বঞ্চিত যার ফলে আং ভারতীয় জনতা পার্টি ন কারি আইনি দফানি হামজাবুনা দফানা মুথাङैनो सिरि सितिनि सामं खाइ फाइयो दंलायो जालायो किसा मारिनो फनो जों बागै जालायो अ जातिनो आं बेरा थागलिया अबनो हामजाबाय आं सिनि दफाना हामजागान बागै हामजामा बागै आं आरो निनि परिचय कि जादे आंनि बुमुखे धरनजरिया आं मण्डलनि केहा सदस्य ओंगाय आं बर्तमान BJP पार्टी खाइफायो ताबुंखे आं खाफुरिनो आंनि ओ I50 पार्टी जइन खाइखा दिनैसिमनो आं गाहाम खलै काम खाइ जे आंनि मानसाक काम खाइनायनि आं बर' कक आंनि कक जगारिखा ओमफ्राय आर नाम्बार बुथनि प्रेसिडेन्ट BJP नि ओमफ्राय लाइट होनाय एने 2017 सिमनि BJP वानो सं हामजाबैनो खलायका ओमफ्राय जोंनि बिधान सभा जों पास खलायका लोकसभाबो पास खलायका लायै तमान परिखाय जोंनि बुकुं आरो जोंनि दैफ्रासा जोंबो नुगौ एमने नेट दङ नुगौ किजामिसा नाय दङ माबा नाथाय सातक जागौ पितक जागौ अबरंना फैयो जों मुखै खलायै जों तामत्रिफ्रा सायादा जों बाग साया उमां लागदा नै अबाहाय खाव जंगै वान सगै काथांबा जों दंनानै दंखाय जों बायसाला जोंनि दैफ्रासा नतन बाक्सा उमांसे नांनाय अब खाना मुखै खलायै आं दिनै I50 अरा हामजागोन फाइमान बक्स फाय आं लाइ थांनायबो अबनो बुजिबाय दं कबाय साइचुं कनै जों अरा जोंनि आनि देमस्राबो फाइनानै कोनो समाबो गैया अबन बागै क्लाइमायान बागै आं BJP पार्टी मथा मथि खामानो हिनै आसाय खामान गाय ताबुक सिनि जे मन्डल दंगौ MLA दं बरक सना बिसि ग्राज्य खैलिया पार्टी न माया प्रखाय सना सय तलांबायखा माने पाइखा सना हावसे थिखलायनान बारि उखमायखा ताबुक दल बाय दल कथालायमाया अबब संशोधन खायरिया बनि बागै जों एदि आनि जेसन दल नगो सयतो बुखा जों दैफ्रासा फायदि बाक्साखौनो दंलायसिनाय बाजालायसिनाय आं खाख्लायो सयतो बुखा आनि बाबा